खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों एनडिबिफोरनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ जाय एनडिबिफोरा बे समाव जे जोबथेसालियाव जेल सिङाव जोबजानानै दोनजादों बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनाय जागोन आरो साफ्रोमबो एनडिबिफोरनि केसफोरजों लोगोसे जाय एनडिबि बिथांमोना दिनैसिमबो जेलाव जोबजानानै दं बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाना फैनो थाखाय सावरायबाय एबा सावरायगासिनो दं बे बाथ्राखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेनिख्रुइबो मोनसे देरसिन बाथ्राया जाहैबाय एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौबो थाबैनो उदां अख्राङाव लाबोनो थाखाय सावरायबाय आरो माब्ला गगोन मा समाव गगोन बे समखौ आं बुंनो हाया नाथाय थाबैनो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि थामहिनबा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि सासे दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारा थाबैनो बे समाव उदां अख्राङाव लाबोनायनि खोथा होदों नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि एनडिबिफोरखौ साफ्रोमबो जेलाव जोबजाना दोननाय एनडिबिफोरखौ साफा बे समाव उदां अख्राङाव फैबाय थानायखायबा उदां अख्राङाव फैनायखौ नोंथांमोना नुगासिनो दं आरोबाव जाखिनि जेलाव एनडिबिफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दोनदों बिथांमोनखौबो उदां अख्राङाव लाबोनायजों लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाबाय रन्जन दैमारि बिथांखौबो उदां अख्राङाव लाबोगोननि खोथा होबाय आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गासिखौ रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था